मोशन पिक्चार्सनि बेनाराव ओंखारनो गोनां पंकज लाहारीनि लिरनाय आरो दिथा होनाय जांख्रिथायनि थैसाम बर' सावथुनखौ 30 सेप्तेम्बर खालारखालि चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि सिङाव थानाय बरलावगाव गेलेग्रा फोथाराव दिन्थिजेननाय एबा प्रिमियार श' खालामनो थियारि खालामनाय जादों होनना मिथिहोदों। जानांगौ पंकज लाहारीखौ सिनायै रावबो गैया। बर' सावथुन मुलुगनि सासे मुंदांखा लाइमोन सावथुन लिरगिरि आरो दिथागिरि पंकज लाहारीनि गांफ्रोमबो सावथुनफोरा थांनाय समफोराव मुंदांखा जानायजों लोगोसे रायजो राजाफोरजों अनसायजाबोदों। बेबादिनो देग्लायनि ओंखारनो गोनां बर'नि जारिमिनारि सावथुन जांख्रिथायनि थैसाम आबुं बर' सावथुनखौ 30 सेप्तेम्बर खालि मोनसे हारिमुआरि दिन्थिफुंनायजों लोगोसे प्रिमियार श' खालामनो थाखाय बिजनी ओनसोलनि बरलावगावआव सायनासालि लुनाय हाबाफारिया सोलिगासिनो। मिथिनो हानाय बादिब्ला 30 सेप्तेम्बरनि जानो गोनां हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बर' देंखो मुलुगनि रानि सुलेखा बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानायजों लोगोसे माननि आलासि महरै बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि आफादगिरि फुंखा महिलारी, गाहाय नेहाथारि गुरु पबित्र, जांख्रिथायनि थैसाम सावथुननि लिरगिरि आरो दिथागिरि पंकज लाहारीया बाहागो लागोन। बिथांमोननि अनगायै बर' सावथुन मुलुगनि माखासे महरगिरिफोरा बाहागो लानायजों लोगोसे बिबेक गयारी, सुदेम सनाराम सियारी, मनालिसा हाज'वारी, लिंसार बसुमतारी, पुजा मुसाहारी, सुकबिर कार्जिमोननि मोसानाय, बुदां बुलब ब्रह्म, बिग्राय ब्रह्म, इलेसा बर'मोनजों लोगोसे माखासे गुबुन गुबुन हानजा मोसानाय, मेथाइ रोजाबनाय दिन्थिफुंगोन होनना मिथिहोदों। मख'जाथावदि बे सावथुननिनो फावखुंगुर बयजोंबो अनसायजानाय लिंसार बसुमतारिया 30 खालार खालि जानो गोनां हारिमुआरि मोनाबिलि आरो जांख्रिथायनि थैसाम सावथुननि प्रिमियार श'खौ नायफैनो थाखाय बयखौबो खावलायदों। गिबियावनो बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय। जोंहा दा नैबे फैगौ 30 सेप्तेम्बरनि बारा गोबाव गैला, जोंहा सनिबार खालि जोंहा नैबे जांख्रिथायनि थैसाम सावथुनखौहाय जोङो प्रिमियार श'नि हाबाफारिखौ लानो नागिरदों। दा जों बेवहाय गोबां आर्टिस्टफ्रा बाहागो लागोन आरो बयबो रायजो राजाखौ लैहोर लैहोरैहाय फैनानै सापर्ट खालामफैनो, मदद खालामफैनो थाखाय आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाय जासिहरबाय। आरो बे नङा जे रायजो राजाया गोबां जोंखौ मददबो होगासिनोआनोखा आरो होबाय थागासिनोबो। आं बिनि थाखाय मोजां मोनो आरो जयै लोगो मोनगोनखौ आसा खालामबाय। बेजों लोगोसे आर.डि. मशन पिक्चार्सनि फिल्ड मेनेजार बुलबुल मुसाहारी बिथाङाबो बरलावगावआव दिन्थिनो गोनां जांख्रिथायनि थैसाम प्रिमियार श' आरो हारिमु दिन्थिफुंनायखौ नायफैनो खावलायनानै ओरैबायदि फोरमायो। रायजो राजा नोंथांमोननिसिम खुलुमनाय सिबिनायखौ जासिहरग्रोबाय। दानो जोङो नैबे जायगायाव बरलावगाव हालामाव जि जोंनि फैनो गोनां 30 खालार एबा सुनिबाराव जानो गोनां जि प्रिमियार श'नि 3 टीम पेन्डेल लुनाय हाबाफारि बे जागासिनो दङ। बेवहाय जोङो आसा खालामदों नोंथांमोन साफ्रोम रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै बे हाबाफारियाव मदद खालामफैगोन आरो बेवहाय जोङो केपासिटि हिसाबै 10,000नि केपासिटि दोननाय जादों। गोलाव हिसाबै 320 फुट गोलाव आरो गुवार हिसाबै 120 फुट गोलाव जोङो लानाय जादों। बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजा नोंथांफोरखौ बै सानखालि फैनानै जोंनि बे प्रिमियार श' आरो आर्टिस्ट नाइट प्रग्रामखौ लैहोर लैहोर फैना मदद आरो हेफाजाब खालामफैगोन होननानै आसा आरो मिजिंथिनाय जाबाय। जों रायजो राजा नोंथांमोननि सुजुग आरो सुबिदानि थाखाय जोङो मोननै थाखोआव जोङो टिकेटखौ राननाय जादों। सेथि हिसाबै जोङो VIP महरै जोङो लानाय जादों आरो नैथियाव जेनेरेल। बेवहाय VIPआव जोङो रांनि बिबांखौ लानाय जादों 200 रां आरो जेनेरेलाव 150 रां लानाय जादों। बेनिखायनो नोंथांमोन साफ्रोमखौबो आरोबाव खनसे बयबो फैनानै मदद होफैगोन होननानै आसा आरो मिजिंखौ फालिनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।